गरेस्वर फरायसालिमानि सनाथि मायथाइ फालिथायखौ आबुङै खुंफुंनो थाखाय बानजाय आफादा खौरां मेल खुंदों। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर फरायसालिमानि सनाथि मायथाइ फालिथायखौ फैगौ जुलाइ दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंनो थाखाय थि खालामदों। बे सानथामनि मेहेरगोनां हाबाफारियाव आसामनि गाहाय मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गाहाय आलासि महरै बाहागो लागोन। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गेवलां मेलनि बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लागोन। लोगोसे आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी, सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु, गार्जेन मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा, बिटिआरनि सोलोंथाइ बिथोनगिरि जगदीश प्रसाद ब्रह्म बिथांमोना। बे खौरां मेलाव बुंथियो गरेस्वर फरायसालिमा सनाथि मायथाइ फालिथायनि आफादगिरि करुणा कान्त डेका आरो फरायसालिमा सामलाय आफादनि आफादगिरि महिधर बर' बिथाङा। आरो खौरां मेलाव बाहागो लायो फरायसालिमानि गोरायुं डक्टर प्रमद मेधि, फारियै लोगो बिबुंगोरा प्रिथिराज स्वरगियारि, डक्टर अभिजित दिहिदार, डक्टर बेग फरिदा आलम, डक्टर दीपक बाजगाई, गड एन्ड पेन्डेल साब कमिटिनि मासिगिरि जगेश्वर कलिता बिथांमोना। खौरां मेलनि गेजेरजों बारग' फरायसा, आजिरा मोननाय बिबुंगोरा, मेलेमजिबि, गायसनगिरि, फरायसा फरायसुलिफोरजों लोगोसे गासैबो रायजो राजानिफ्राय हेफाजाब नागिरनायजों लोगोसे गासै हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय गुरै खावलायदों। गोनां खौरांगिरि नोंथांमोन, दिनै आं फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनदों दि जोंनि गरेस्वर सोलोंसालिमानि जा सनाथि मायथाइ फोरबो फालिनाय, बे फालिनायखौ फैगोन 6, 7 आरो 8 जुलाइ खालि खुंनो थांगासिनो। आरो बेवहाय बयबो रायजो राजानि हेफाजाबखौ जोङो नागिरनाय जादों आरो बे लेखायै जोङो खामानि मावबाय थादों आरो बे खामानिया सोलिगासिनो दोङो। दा आङो बे गुबुन जायफ्रा मिन्थिस' हायाखै बिथांमोनखौबो जों दिनै खौरांगिरि मेलनि गेजेरजों बयनोबो थाखाय फोरमायनो सानदों। जोंनिया गिबि सानखालि जोङो फिरफिला दैखांनायनि हेफाजाबै जोङो जोंनि जानाखि मावफारि, बे मावफारिखौ जोङो जागायजेननाय जागोन आरो बेनि लोगोसे सेमिनारबो जागोन बे खालिनो गिबि सानखालि। आरो बेनि बादैबो जोंनिया नैथि सानखालि सेमिनार दोङो। लोगोसे जोंनि जायफोरा बारग'लांनाय फरायसाफोर, बे फरायसाफोरनि जानाखि जथुम्मा, बे जथुम्माखौ खुंनाय जागोन आरो बेवहा जोंनिया जोंनि जानाखि आसाम एसेम्बलिनि स्पिकार मानगोनां बिस्वजित दैमारिया नुजाथिफैनो गोनां आरो खौरां होखादों बेखौ। आरो आसामा मिजिंथिदों लोगोसे जोंनि जानाखि बे माबाजों सनाथि मायथाइजों लोब्बा लाखिनानै जों दिहुननो गोनां जानाय गोसोखां बिजाब, बे गोसोखां बिजाबखौबो बै खालिनो जोङो बेखेवनायनि मोनसे थांखि लादों। आरो बेनि उनाव जोङो हरावहा जोंनि जेनाखि हारिमु आयदा, बे हारिमु आयदाखौ जों जाफुंसार होनो थाखाय नाजानाय जादों। आरो बेयाव दहायनो बुंखालांदों जोंनिया कल्लर बरथागुरा नुजाथिफैगोन। आरो बे नैथि सानखालिनो जोंनिया कालसारेल फुंनि समाव जोंनिया कालसारेल प्रसेसन मोनसे खुंनाय जागोन। आरो बेवहा गुबुन गुबुन माने हारिसानि जेसेबांनाखि हारिमु आयदा दङ, बे हारिमु आयदाफोरखौ दिन्थिफुंनो नाजानाय जादों। आरो बिसेस भाबै जोङो कलेजनिफ्राय जोंनि कलेजनि जानाखि गुबुन गुबुन जे डिपार्टमेन्ट दङ, 11 डिपार्टमेन्ट दङ, बे डिपार्टमेन्टनिफ्राय जाहाथे बे बिथिङावहा फरायसाफोरा बाहागो लानो हायो आरो बाहागो लानानै जाहाथे मोजाङै जोंनि बे हारिमु हान्जा गिदिंनाय जेनिखि हाबाफारिखौ जाफुंसार होनो हायो, बेनि थाखाय जोङो नाजानाय जादों। आरो बेनि लोगोसे खाथि खाला थानाय जेसेबांनाखि जोंनि फरायसालिफोर दङ, बे फरायसालिफोरनिफ्रायबो जोङो फरायसाफोरखौ हांख्रायगोन एसेब्लाबो, आरो बिथांमोनाबो जाहाथे बे हान्जा गिदिंनायावहा बाहागो लानो हायो, बेनि थाखाय जोङो खावलायगोन। आरो मिजिंथिदों जोंनि रायजो राजाफ्राबो बेवहा बयबो फैनानै लैहोर लैहोर हेफाजाब होफैगोन। आरो बेनि उनाव जोंनि हराव बे हारिमुआ मोनाबिलिया जागोन आरो बेनिफ्राय जोंनि आलारि बाथि सावनाय बे हाबाफारियाबो जाफुंगोन।
लोगोसे जोंनि जानाखि जोबथा खालि जोंनिया गेवलां मेल जागोन। गेवलां मेलावहा जोंनि मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माया फैगोन होननानै जोंनो खौरां होखाबाय आरो जोङो लोगो हमनानै रायज्लायखाबाय। आरो लोगोसे बे जानाखि गेवलां मेल, बे गेवलां मेलखौ जोंनि बिटिआरनि जानाखि चिफ मानगोनां प्रमद बर'आ बेखेवनानै होगोन। लोगोसे गुबुन गुबुन जायनाखि जोंनि आसाम नि मन्थ्रिफोर बे बिथांमोनाबो जेरैबायदि जयन्त मल्ल बरुवा बा जोंनि इडुकेसन मिनिस्टार पेगु सारा नुजाथिफैगोन। आरो बेनि बादैबो गुबुन गुबुन जोंनि गोरों गोरा जेनाखि गेदेमाफोर दङ, बे गेदेमाफोरा फैनानैहा जोंनि बे गेवलां मेलावहा जानाखि सायनासालिखौ साजायफैगोन आरो नुजाथिफैगोन आरो जोंनो सुबुरुन होफैगोन। बे मोनाबिलि समाव जों आलारि बाथि सावनायनि उनाव जोंनि नैबे हारिमु आयदा, बे हारिमु आयदाखौ जों जागायनो सानदों। आरो बेवहाय जोंनि बर' खनगिरि मुंदांखा फुकन बर'आ बाहागो लाफैगोन। बेखौ जोंनिया बाथ्रा रायज्लायखानाय जाबाय। बे हिसाबैहा जोंनि हाबाफारिखौ जों जाफुंसार होनो थाखाय थांखिदों। आरो बेयाव आं मिजिंथिदों दिनै बे जोंनि खौरां मेलनि गेजेरजों जेसेबांनाखि गरेस्वर हालामनि बारग' फरायसाफोर दङ, जोंनि फरायबाय थानाय जाय फरायसाफोर दङ, जायफोरा बेयाव साख्रि मावनानै ओंखारलांबाय, बे प्रफेसारानो जाथों बा जाय कर्मसारियानो जाथों, बिथांमोनखौ खावलायदों बिथांमोना जेरै हायो जोंखौ हेफाजाब होनानैहा बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय जों खावलायदों। बेनि लोगोसे जोंनि जेसेबांनाखि रायजोफोर दङ, जाय रायजोफोरा जोंनि बे सोलोंथाइनि मोजांनि थाखाय सानो, बिथांमोनखौ जोङो बेवहाय लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होफैनो थाखाय बा बायदि बिथिङाव सुबुरुन होनो थाखाय जों खावलायदों। नोंथांमोना बयबो मिथिगौ गरेस्वर जे फरायसालिमा, बे फरायसालिमाखौ सानैसो जोंनो मोजोमसे जोंनि जायफोरा बारा लेखा फरा गैयि बिथांमोना सोलोंथाइखौ मोजां मोननाय, बे सोलोंथाइखौ मोजां मोननाय सुबुंफोरा जायफोरा जोंनि रुंसारि जालांजोब्बाय, बे रुंसारि जालांनाय सुबुंफोरा बे फरायसालिमाखौ गायसनदोंमोन। बे गायसननाय फरायसालिमाखौ दिनै फैयै फैयै 74आव गायसननाय जेनाखि फरायसालिमा, बे माने 50 बोसोर बारलांबाय। आरो बे 50 बोसोर बारलांनाय उनावहा जों दिनै सनाथि मायथाइ फोरबो फालिनो थांदों। आरो बे फालिनो थांनायावहा जानाखि जोंनि जेसेबांनाखि जोंनि गरेस्वर हालामनि बे सोलोंथाइनि बिथिङावहा जे मोजां आखुथायफोर बेरखांदों, बेफोरखौ जों जाहाथे माबानो हायो, दिन्थिनो हायो, बिनि थाखाय बयबो हेफाजाब होगोन होननानै जों खावलायदों। आरो नोंथांमोना बे बिथिङावहा मोनसे मोजां दाजाबथाय माने बिफाव लागोन होननानै आं खावलायदों। नोंथांमोननि फोसावनायनि गेजेरजों जाहाथे रायजो राजाफ्रा जोंनि जानाखि बुंनाय बा जोंनि मेसेजफोरखौ जाहाथे मोन्थिनो मोनो, बिनि थाखाय आङो आसामनि मिजिंथिदों। आरो दिनै नोंथांमोना बेयाव फैनानै जोंनि गेजेरावहा जोंखौ हेफाजाब होफैनो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोंनि माने सामलाय आफादनि लोगोसे जोंनि जानाखि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय आफादनि जानानैहा आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर हरदों, मोजां हामलायनाय हरदों। आरो इयुनावहा नोंथांमोननिफ्राय जोङो हेफाजाब मोनबाय थागोन, मदद मोनबाय थागोन, बेखौनो मिजिंथिनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।